ini nagon. Ini teman dah biasa kan sampai ini. Ini. Oh logoफोर दिनै खासे ड्राइभार लाबायलै आंहा सिन्था गैला फैसायानो फैसा आंनिया इउटुबनिफ्राय फैबाय नालाय नै ड्राइभार सासे दा रेडियाव थांबाय नै ओमफ्राय दा लालायनोसै फकेट जालायलायो ओमफ्राय दा लाना फैगोन सिन्था गैया ड्राइभारा आरामसे लाना फैगोन ओमफ्राय आं गाखोना थांनांसिगोन सिक्के लांगोन आं नांगौबा नै लोगोफोर दिनै खासे ड्राइभार लाबायलै आंहा सिन्था गैला फैसायानो फैसा आंनिया इउटुबनिफ्राय फैबाय नालाय नै ड्राइभार सासे दा गरेस्वरलागै थांनो हागोन ना नायनोसै माने फार्स्ट टाइम माने सोलोंदो आरोना आंजों गारि ओमफ्राय सानसेयावनो रोंखादो ओमफ्राय दिनै थांलायनोसै गरेस्वराव ओमफ्राय थांनो हागोन ना नायनोसै सलायनो हागोन ना हागोन ना नायनोसै हागोन ना फार्स्ट दिनानो सलायदोंमोन ओमफ्राय होमबाखालि रोंखादो आरोना 50% रोंखादो ओमफ्राय नायनोसै दा बिथाङा लांनो हागोन ना आंखौ ओमफ्राय ड्राइभार लाखियाबाय आं इखौ गरेस्वर मेन टाउनाव लागै थांनोसै बेनिफ्राय नायनोसै सेन्टार पेट मोनबाय आंहा जालायनोसै फ्रियावनो मानोबा ड्राइभारा आंखौ आरामसे लांगोन आरोना आं गावनो हारसिं सलायबाय थायोमोन आं ड्राइभारमोन नालाय दा आरामसे उन्दुना थांनो हासिगोन आरो आङो दा ड्राइभारा लानो थांसिगोन फुदर स्टार्टिं खालामसिगोन नै एक गेराव लानानै माने बन्द जाबाय थायोमोन दा माने रोंबाय आरोना नै आरामसे लांनो हादों माने सिन्था गैला माने एफा खस्थ' जादोंमोन ओइ क्लास गानाया गासिनाबो जायो आरोना बन्द जानाबाय थायो दा रोंबाय आरामसे लांनो हागोन आं उन्दुना थांनो हासिगोन आरो मालायफोरा माने उन्दुना थाङो गारि ड्राइभार जाबाथाय माने गाव सलायना थांबाय थानांगौ जायो नालाय खस्थ'नो उन्दुनोबो मोना मिसिबनोबो मोना बेलेगा मालाय मिसिब उरुना थाङो आंबो लुबैयो ओंखाय आं ड्राइभार खासे लाबाय आरोना दा आङो माहायाव होगोन फैसाखौ उनाव खिन्थागोन आङो बेसे होगोन दा थांना फैग्रोनि हागोन हाया ट्रेनिं थ' नै ड्राइभारा पुरा माने मिथिजोबखागोन माबायदि लानांगौ सिट बेल्टखौ लागायजोबना लाबाय बरियानो ओमफ्राय दा थांबाय थादों जोङो बरियानो आंना सिन्था गैया ओरै खालामनाबो थांनो हायो आङो दा मानो होनबा आङो मालिकसो नालाय ड्राइभारा लांगोन आंखौ दा सिन्था गैया थांबाय थादों मा बेसां सेलारि सेलारिया बांगोन सेलारिया मानो होनबा मोजां सलायनो नुवाखै सिन्था गैया बेनिफ्राय आंनो बारा नांबाय थाया मानो होनबाथे आं बारा थांबाय थायाना नोंथांमोननो नांगौ जायोब्ला कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय आरोना बिथाङा सलायगोन नोंथांनि गारिखौ मानो होनबा आं बाराद्राय बेरावबो थाङा नालाय बेखायनो दा ओरैनो न'आव थानो बानानै गिदिंनो थांनो लुबैदों ओंखाय फैसा दिहुननो थांनायदों आं इउटुबनि फैसाखौ ओमफ्राय फैसाखौ सख'नानै फैनोसै गरेस्वरनिफ्राय दा थांबाय थादों लोगोफोर दा लांबाय थादों जोबजासिम नै रास्ताया जि साफा मालायबा आरामसे लांदो ड्राइभारा जि बरियानो जेबो थाखा थुखु गैया आरोना आरामसे थांदो नै सिख्लाफोरा फरायगासिनो गथ'फ्रा ट्राफिकआवनो माथा गरम जागोन नै दाख्लै नै स्पिड ब्रेकार दङ स्पिड ब्रेकार माबायदि लांनो नागिरदों लोगोफोर नोंसोरो नायबानो जाबाय माबायदि गारिया बारा लोरियाखै नुवाखै बेबायदि लांगोन आरोना नोंथांमोनखौ जुदि बेखौ कन्टेक्ट खालामनानै गारि सालायनो होयोब्ला दा जों नै स्कुल सफैबाय ओमफ्राय दा थांबाय थादो खालियाथिंखौ सलायबासो हमना मोनो आंबो खालियाथि सलायनो सिगां बाराद्राय गानाय बायदि मोनो सेन्ट्रेल माबा थाबाथाय टटाल हट मोना मोनबाय टार्निं फैदिंसिगोन टार्निंआव नै जि बर्डआ फैदिंदों नै गारि फैबाथाय माबायदि साइड दाननांगौ खिथिगोन दा नै ड्राइभारा जि बर्डआ दानदों ओमफ्राय सोरबाफोर सोलोंजानो लुगैदोंबा आंथ' सोलोंजानो हागोन आरोना खानसेयावनो रोंखायो पारफेक्ट रोंखायो आरोना बारा नाङा फैसाखौ खमानो जायो मात्र रोंनांगौ आरोना थाब बिदिनो लावनिया आं दा थांबाय थादों
हायो आरोना बाय इफोरजों थांग्रा मानसिया बाय हराव नोग्रा थांग्रा खाम मानो होनबाथाय किसुमान मानसिया हराव नोआलासिनो पिउ लाङो आरोना बाइकआनो बांसिन थाङो बेखायनो बाइक सालायग्राफोरखौ बुंदों आङो मानो होनबाथाय सालायग्राया जुदि बिथिं लांना होयोब्ला नांलाङोन ना ओमफ्राय दाया सोरनि जागोन गारि सालायग्रायानोथ' जायाना नोंहासो फैदों बेखायनो बिदि हराव नोआबालानो बिदि थांनो नाङा आरो ओमफ्राय दा मोनथारसिगोन फैयै गरेस्वरखौ नै नांलांसिगौमोन नाथाय नाङाखै रोंनांगौ एक्सपिरियेन्स नांगौ बेवहाय जा बेवहायनो बियो रोंबाय आरोना बेखौ माबायदि लांनांगौ अ बोराया नांनायबा बिरफालांबाय निजों बिरफाना सेस जि मेनेज खालामनांदों आरोना सिगां जा दाम्पार जि गिदिर फैदों बेखौ दा मेनेज खालामनांगोन इयो दा गावनि माइन्डजों गियारखौ खम खालामना लाबाय लानानै लाखै लांनांगोन आरोना ओमफ्राय थांबाय थादों ओमफ्राय रेसा खम जाबाथाय गियारखौ बुजानानै रेस खम खालामना लाबाथाय बन्द जानो नागिरो जोंनि अखा हायाबाबो होखायोलै साथि सिखायफिनना होयैखो आंबो मिथियामोन बेखौ ओरै खालामोब्ला दै गयोलै माने हारसिंनो साफा खालामो बेयावनो मोनर' बिबसा गानजाबाय थायोमोन इयाव गानजानो फैयोमोन बिबसानियाव नोंथाङा नायना ला ओमफ्राय दा जोबथ'बाय बिथांनिया गानजाबनाया इयाव गानजाबनो फैयोमोन क्लासिकेल लानो गानजाबनाय भकेल क्लास ओमफ्राय जोबथ'बाय नै बिथांनिया ओमफ्राय नैबे फार्स्ट मोनबाय गेट रेल गेटनि ओमफ्राय मालाबा इयाव गेट बन्द खालामनाबा बिराद जाम जायो आरो नैयाव बारा जाया मोनसेथिं बारा जाम जायो टाउन जागालाय ओमफ्राय दा जाम जायाखै मोजां बेनि थाखाय दा ओमफ्राय नै साग्रि जायगाफोरा वाइन शप नै लोगोफोर लोंग्राफोरनि थाखाय मोजां जागोन आरो जागाया नाय बाय रेसखौ गाना हो गोसा बिरफाव लांगोन नामा जारनिं मोनलायबाय मोनसे गुवाहाटियाव हासिगोन ना बिथाङा पुरा एक्सपार्ट खालामखायो आरोना आङो एक्सपार्ट जायागौ माने हरखाया आङो बेनोथ' 4,000 5,000 इसा गारि लानानै ना मोजां बेनिफ्राय बेंकखौ सिनायबा आङो गरेस्वर बेंकखौ बेयाव लाखिबानो जाबाय फैसा दिहुननांगौ एटिएमनिफ्राय फैसा दिहुननांगौ थाव सोनांगोन ना गारियाव बेखायनो भुटानाव थांनासो थाव सोहैगोनांगोन गाबोन बेनिखायनो दिहुनना लानि फैसाखौ हारसिं थाङा खासे गामिनि थांगोन होनना बुंदों थादोंलै थांगोन ना ओरैनो थाव सोनो थाखाय आरो इयाव बेरायनो थांनो हाया माने बेरायनो थांनो माने बारा जायगा गैया बेरायनाय मानो होनबा टुरिस्टनि माबा लानांगौलै टुरिस्टनि कार्ड ना माबा होनो बेखौ लानांगौ फैसा नांगौ जायो इयाव बेसेबा नांगौ 4,000सो नांगौ जां ओमफ्राय इयाव गेटआव हाबनाय लोगो लोगो बारा इसोरनि जायगाखिनाखौ मोनो थाव सोनाय ओमफ्राय माबा सिदाथ' बेखौल' मोनो आरो इयाव जागाया नायामाय इनि जागाया जि फिसा इयाव दा मिनिट सामना लाना थांनो हादों बा एक्सपिरियेन्स नायामायनो इमान गोदान गारि फिसा गारि गिदिरबा फासायनानै थाथ'नांगौमोन जानांगौमोन फाग्ला हाखादो जोंनिथिं लांनाय ओमफ्राय बिथांबा गुवाहाटि मोनो बिथांबाथो नावकाटा सावकाटा मोनगोन आरो बालिपारा ग्रासलेण्ड सोरबा थांग्रोनो नांगौ रेस्टखौ गाना हो बा मेनेज खालामनो रोंबारदोलै हारसिला रोंबाय
रोंबाय सिन्था गैला थांनो हासिगोन गोजानाव एकदमबारे हायद्राबादाव थांना होनो हासिगोन सिन्था गैया नै जाम जानायावनो लाना फैनो हादों माने गिनाय गैया जानांगौ आरो ना दाइनाव गिनाय गैला ओंखाय हादो गिनाय थाबा दालागै नांलांबायमोन रित स्रादनो सफायबाय गरेस्वर दा बेंकआव हाबनानै फैसा सख'नोसै फैसा मोनगोन मोना नायनोसै दाबो दोनजागोन ओइखिनाव दोन ओइखिनाव निजेखौनो दोन बाइकनि निखिनाव इखिनाव दोन दा दोनसिगोन गारिखौ इयावहाय राखि बांद्राय जाबाय दा गारिखौ राखिबाय फैसाखौ सख'हैनोसै बेनिफ्राय थांनोसै न'आव नै आंनि ड्राइभारा गारि लायनो थांदो लोगोफोर नै नायदों गारिखौ लाना फैसिगोन आंखौ थांलायनो होआगासिनो था जालायलायो ओमफ्राय दा लाना फैगोन सिन्था गैया ड्राइभारा आरामसे लाना फैगोन ओमफ्राय आं गाखोना थांनांसिगोन आरामसे ड्राइभार होनबा बिदि जानांगौ आरो ना दा लाना फैसिगोन स्टार्ट होबाय गाखोना नायनोसै बापरे बे सान्दुं दुंदोलै इमान गरम लाबोबाय गारिखौ रुको राखिदोन ओमफ्राय पेपारा फाइना खुलिना फैनांगौ आरोना दरजाखौ खुलिना फैजा र' जाबाय स्टार्ट जाना दंखायो दा मानसिफोरा इयाव भर्ति आरो ना इनिखाय आं इयाव दिहुनथ'ला फैसाखौ ओइ मोनसे दिहुनगोन एक गेर होबाय सिदा रेलगारि पागल जानाङा फैफेराखै होनबा नोङो फायदो बावगारबाय मोनसेयाव एटिएम खोन्द' एटिएमा गोजान खुलिदों आंबो मिथियामोन सानसेखालि नागिरनो मोनाखै मोनसेल' होनदों हाथाय जागाले मोननाय जाबाय आरो एटिएमा दा क'क्राझाराव SBI निया दिनै हाथाया थांनाय हा आंखौ बिदि लानांगौ ट्राफिकआव लादो दे लादो ससे दानस'नानै लागोन ड्राइभार होनोब्ला बिदि जानांगौ आरोना गाबबाय थादों आंखौ बाइक पस्ट होआमोन बरिया गारि दङ नै ब्लक खालामना दोनबाय जायगाखौ नै माबायदि भिडिअ बानायब्ला एख' गिनो गोनां गैया आरोना गावनि भुलखौ मिथियो गावनि भुल ना बेलेगनि भुल पुलिसाबो जेबो खालामनो हाया आरोना ओंखायनो भिडिअ खालामबा सिन्था गैया इजा दोनबानो जाबाय बरियानो दोनथ'नांगौल'सो ना आयौ हामगोन नैबे एटिएमा गोदान इथिं दोन र' नांलांगोन दे बरिया जालायाखैमोनलै फासायदों जाबाय बेग जाबाय बरिया जाबाय हा स्कुटि नै नाङा दयनो जाबाय ओमफ्राय थांसै टिमाव फैसा सख'नो जाबायनो फैसाखौ दिहुनखांबाय नै ओमफ्राय दा लालायनोसै पकेटाव सोनानै लाबाय दा हाथायथिं थांनोसै हाथायाव बाथाल बायनो बाथाल ड्राइभारा बाथाल बायनो माथोसो गावगोनबा जाबाय दस फैदो दिखिया साबिदा खुलिनाय हा गैयाबा खुलिजाया नामा आयो खुलिनो हायो थिखांना नांगौ
खुलिलाय नैगो आरो थिखांना नांगो थिखांनालाय खटं होनगोन खुलि हानाय दङ सां मा जादों गोसा खालामनांगो गोसा जेबो गैया खालि फैसा गैया नालाय ओंखायनो ओमफ्राय दा फैसाखौ लाबाय थावजों थांनांगौ भुटानाव दा नङा दे दिनैनि भिडिअ नङा नेक्स्ट भिडिअ बानायगोन आं भुटान थांनायखौ नोंथांमोन नायलांबाय था र' सिदालाय नैबे ओरै खालामनानै मारै नैबे ओरै खालामनांगौ आरो खालामनो हागोन आरो हायो खनसेखालि मारै खालामो हायो सायाव थिखांनानै नारना हो बुस्थुखौ नैया बोरै नारना हो आंबो मिन्थियामोन उनावसो मिन्थिलांदो जाबायबा नैबे हा नैबे लाइटनि गोजौ गाहायाव ओमफ्राय नैबे बुस्थुआ मायाव दोनो इखो इबे गरम थान्दा खालामनाय नैबे गरम खालामनाय नैबे थान्दा बांसिन थान्दा नामा नैबे नङा नैबेसो बांसिन थान्दा निलाया थान्दा एसिनि ओरै गिदिङा माथो होबासो गिदिंगोन ना होलाय स्टार्ट खालामनासो नांगोन नामा स्टार्ट खालामनांगोन निउट्रेल दं ना निउट्रेल दं एसि लिरनाय दङ ना एसि थुना हो एसि जाबाय ओमफ्राय निखौ साफ्रेना होबाय साफ्रेना साफ्रेना हो नङा नैबे बुस्थुआसो दे नालाय माने एसेबां बेसेबां नैबे माबासो जागाफोरखौ माबा माने उनजा सिगां जालांनाय नैबे थान्दा नैबे गरम इबे उनजा आथिंथिंनि दिक्किथिंनि माजाबा ओंखारजोबनाय सिगांनि आन्था गेजेरनिबा नैबे बेयाव खिथिजोबनाय दंखायो नालाय माबायदि बारा नैथिं ओंखारदो हावाया किबर्डआनो थान्दा बेखौ खर' लागै होनो हायो आरोना लोगोफोर आरो दा आथिंथिं फैगासिनो ओमफ्राय मोखांनि खालामनांगो दैबाय नाया थान्दा फैसा थाव थाङो थाङो बहुद दा मालिका होबालाय सिन्था गैया देलाय ड्राइभारनि टेनसन जेबो गैया ड्राइभारा फैसा होलाय नाङा नङा होमबा जोंनिया जिबरा जादों लोगोफोर सिख्लाफोरा हाथाय माला लांना फैदोंबा नै नांगोन बुरिनाव नांसिगौमोन इसोर प्रभु बासिदों एकेर लादोंना जागारै दोङो बुरिया दानो उरायलांबायमोन इसोरनि अननाय बासिदों नोंथि बेसे जादों इथिं लानानै थां गारि दंमोन सोरनिबा रायखोथ' नांगोन र' ओमफ्राय खमनानै थांग्रोनो नांगोन बुरैयानो जा बोरायानो जा सेंग्रायानो जा सिख्लायानो जा बाटार लांनो फैदो ड्राइभार साहाबा जोंनिया सोलिगासिनो आरोना दिनै शुक्रबारनि हाथाय बिरखाव लांगोन बहुद दिननि उनाव बाटार लांदो दिनैसो खैथा गानदो 50 थाखा मोनसेयाव itu gimana? Kami bisa mbak. Eta enak atau tidak? Itu kartu QR. Mana itu pun sah? Kartu. Oh itu. Besi din napi na itu kartu. Kisuma tadi. Gores surat ya bara masih kayak di nih lebar. नागिर ना बहुत बनाई ना itu kalar tuh kalar kau kena apa kau kena cilik kau ternyata sudah
गुलि नांगोनो गुलि गावनो इनिखौ गरनै दिहुनना होबानो जाबाय गुलि नाङैनो गुलि गावनायनिखौ गरनै आलथु 5 tagal kok mana? Selama ini anaros, selama yang anaros dan jiwa muda anaros kau. Anaros labai, berai nejib pasti biar nana jirang pasti bagi cuma yang sejani saya, berai nukang saya, video komputer saya. Esman karya biar kau dengar, dengar. Tapi pura laju paisingnya sita gaya. Nejib gua es krim lana hui bay, es krim, tos nih. Mensilana, terus sudah masakan malah ini kayak singorun belang. Mabe. Oh, jiki singo. Oh, saya ini zero tayo, boria jaga donde. Buffalo lang gusto. Nisa ice cream tanda. Tanda le. Hah? बहुत ठंडा है ada gusto jalan loh boleh banyak lah mana mau ke itu nih mau nanya kamu nggak bisa sudah sana nih kayak nama apa tahu kan mana Skuti olah kan? Oh skuti olah ini Google Map nih thang na saya nama gua jika dulu masih nunggu offer terus masih list le mugar jika na nggak tahu siar nah sinya yang sampai tak laki-laki ini maksud sama jika leverage sama dia kamu sih just kau aja bukan ini signal nangana oh signal ya khi oh signal apa sih biar akan mau kadang signal apa ini foto ada sih kayak langenang nang kawan signal kan di mix nangana oh signal gram sih ke kolam nih ada ang bumbuan signal Soleh karena saya gak kegerasa berat gitar dengan mana nangan bedi mutar first time experience mendar na legabar ekdom nangan bedi mun ni khobo da nangan bedi mun gede soleh keras mici ge nangan ke angbo soleh bade ang mici ara nangan na ke berai begine mandang ini sepitang mana oh sepitang mana lagi bate orang mana lagi arena ini laksi soleh bodang ang neng saya besi soleh bui kan nane masih udah gila lang angke ya kan to ang mana dia sandangan udah piringan berancing karbon nane gila kira sida fungsikan kita spesialnya nane saja beli jangan Kira lana selesai sinsan. Perfect जाबाय dengan Mister Perfect जाबाय. Mister Perfect. Lana gitu nih. Karsing mulai foto ambil foto. Barota. Dia tenda sini. Lama kerja sunai jadi. Mana bate gari solar gaya sok lena galang ba daya gari solar gaya ni